खुलुमबाय रादाबखौ फरायदों आं राजीब बसुमतारी। देंखोगिरि रानु मण्डलनि मोनसे बिग अफार नोंथांमोननो खौरां लानानै फैदों। रानु मण्डल बुंब्ला दिनैनि समाव रावबो सिनाय मोनै गैलिया। रानु मण्डला सानसे लामा सामायाव मेथाइ खननानै मागिनानै जायोमोन, नाथाय बिथांनि देंखो बोनाया सानसे हिन्दी सिनेमानि देंखोगिरि हिमेश रेशमियानि खोमायाव सौहैयो आरो बिथांनि नाजानायाव गोबां मुंबो खामायदोंमोन। बिथाङा हिन्दी सिनेमानि मुंदांखा देंखोगिरि हिमेश रेशमियाजों बिथांजों देंखो बोनानै बयजोंबो मोनसे समाव सावरायजानाय जादोंमोन। नाथाय रानु मण्डला बेजोंल' सिरि थायालासिनो बे खेबाव रानु मण्डला भारत हादरनि बायजोआव देंखो बोनो गुबुन हादोराव हांख्राय जाबाय आरो बे बाराव बांलादेश सावथुन मुलुगाव बिथांनि आगान। बांलादेश सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर हिर' आलमजों नुनो मोनगोन रानु मण्डल। रानु मण्डला बांलादेशनि मुंदांखा हिर' आलम फावखुंगुरनि सावथुनाव दोंनै मेथाइ खननायनि थाखाय अफार मोननो हादों।